मा सालायदों मा थादों ससियेल मिडिया होनबाथाय बयबो नुजोबो दसेनो। जोंनियाव जेब्ला राजखान्थिनि माखासे दान्थे बिदान्थेफोरा बारा जायो अब्ला नैबेफोरबायदि फैनानै होयोब्ला सिरि जालायो दसे। दा मा जालायदों बेखौथ' बुंनो जेबो गोनांथि गैया आरो बुंनांगौबो साना। नाथाय मोनसे खोथाया बेनो, जेब्ला सोरबा सोरजोंबा गाज्रि मोजां एटेक खालामजायो, बदनाम खालामजायो, अब्ला मानसिफ्रा बुंगोन नों बिदिनो माथो बिदि उमुगा बिदि बुंदों मानो नों जेबो बुंफिनासै? आरो नों बुंफिनबाबो देखायफिनबाबो नों मोजां मोनबा नों मानो देखायफिनखो, मानो एक्सेट्रा बेफोरबायदि जायो। नाथाय ससियेल मिडियायाव जाय ओंखारबाय थाग्राफोर उफायबो गैया जायो। जेब्ला नङैखौबो नंगौ, नंगौखौबो नङै सोरजोंबा दिन्थिजायो, माने पाब्लिकनि अभार ओरै सोरनिबा मोजांबो थाबाय सोरनिबा गाज्रिबो थाबाय कमेन्टफोराव एफा रिप्लाइ होनांगौबो जायो। खनसे खननैल' रिप्लाइ हो, नाथाय बार होनो दरखार गैया आं बेखौ सानसै दाना। ओमफ्राय पलिटिक्सनि दावहा बा दावरावाथ' जोंना बारानिफ्राय बारा जाखाबाय। नाथाय जोंनि लिडारफोरा जाय हानि थाखाय सोमावसारदोंमोन, हानि थाखाय नांदोंमोन, बेफोरखौ टटेलि बावजोब्बाय होननानै आं सानो। आं बेखौसो बुंगोन नैबावहाय मेन भिडिअ'नि मट'आ मोजां भिडिअ' लाबोबाथ' भाइरेल जाया नालाय। मानोना जोंनि बिटिसि ओनसोलाव, आउट अफ बिटिसिखौथ' दसे दोनथ'बावबाय आं, गुबुन हारिफोरबो गोबां दं, नाथाय जोंनि बिटिसि ओनसोलाव मेजरिटि हिसाबै बर'फोरमोन, दायो गैलिया जालांगासिनो दङ। ओरैहाय दारि गोलावाबो बुरजानिफ्राय बुरजा जाबोबाय, ओरै गोसोमफ्राबो बांनायनिफ्राय बांगासिनो दं। जायखौ होस्रांनांगौ जेबो इनिसियेटिभ लायाखै बर' लिडारफ्रा। जास्ट दे वान्ट अनलि पावार एन्ड मानि, नैबे होननाय खोथाया फैबाय। बिसोरनो नांगौ पावार आरो फैसा, आरो गावजों गाव 17 बोसोरनो सोरबा 5 बोसोर मा जादों 17 नाम्बार आरो 5 नाम्बार कम्पिटिसन नैबिदिसो जाहैबाय। साननो गोनां। ओमफ्राय बिसोर मा जालायदोंथाय एसे, आं साननायाथ' बेनो सिरि कमप्रमाइस खालामग्रो। गोरोन्थिया जायो जों बयनावबो। आथिं थोंब्रै जुनारानो गालिनो नालाय, जोंथ' आथिं थोंनै मानसि, माथो बुंनो। आंनिफ्राय गाज्रि मोननायबो गैया, मोजां मोननायबो गैया। जास्ट पलिटिक्सनि दावरावफ्रा मालाबा नैबेफोरबायदि फैयोबा सिरि जायो आरो एसे। माला बुंलाय लै नारसिन खालाय खा बुथार हिनजावफ्रासो बुलायनो हायो, हिनजावफ्रासो बुलायनो हायो।